75 बोसोर आबुं जानायजों प्लेटनियाम जुबिलीखौ खुंफुंनो लाहार फाहार गसाइगाव गोजौसिन फरायसालिया भारत उदांस्रि जानाय 1947 मायथाइयाव गायसनजादोंमोन गसाइगाव गोजौसिन फरायसालिया। नाथाय दायो बे फरायसालिया 75 बोसोराव हाबसिगोन। अदेबानि गसाइगाव गोजौसिन फरायसालिया सोलिफु नभेम्बर दाननि फैगौ 9, 10 आरो 11 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों खुंगोन प्लेटनियाम जुबिली। दासान्दि प्लेटनियाम जुबिलीखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय फरायसाफोरनि गेजेराव मोनसे मोसानाय दामनाय देनायनि लाहार फाहार सोलिगासिनो। बानजाय आफादा मिथिहोनाय बादिब्ला सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे प्लेटनियाम जुबिलीयाव बारग' फरायसा ओनसोलनि दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लाफैनो हागोन। 75 बोसोर आबुं जानायजों प्लेटनियाम जुबिलीखौ खुंफुंनो लाहार फाहार गसाइगाव गोजौसिन फरायसालिया भारत उदांस्रि जानाय 1947 मायथाइयाव गायसनजादोंमोन गसाइगाव गोजौसिन फरायसालिया। नाथाय दायो बे फरायसालिया 75 बोसोराव हाबसिगोन। अदेबानि गसाइगाव गोजौसिन फरायसालिया सोलिफु नभेम्बर दाननि फैगौ 9, 10 आरो 11 अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों खुंगोन प्लेटनियाम जुबिली। दासान्दि प्लेटनियाम जुबिलीखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय फरायसाफोरनि गेजेराव मोनसे मोसानाय दामनाय देनायनि लाहार फाहार सोलिगासिनो। बानजाय आफादा मिथिहोनाय बादिब्ला सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे प्लेटनियाम जुबिलीयाव बारग' फरायसा ओनसोलनि दैदेनगिरि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लाफैनो हागोन। फै बयबो फै जमदुवार दख'नानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'ना एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।